खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। बड'लेण्डनि बिखायाव थानाय गंसेल' नायल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय मोनसे गिदिर आरो गोजोनथाव फोसावलाय ओंखारदों, जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गोबां आफादफोरा दाब दाब जायगाफोराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि हेंथायै सोमावसारबोगासिनो दंमोन। बे समावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय मोनसे गोजोनथाव फोसावलाय ओंखारनाय नुनो मोन्दों। थारैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि दाबिनायफोरा जाफुंनायनि लामायाव दंसै। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर मासिनि थाखाय गोदान बिजाथि मोननो मोनसे फोसावलाय फोसावदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिया। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला गोदान भाइस चेन्सेलर जानो थाखाय खमैबो 10 बोसोर बबेबा फरायसालिफोराव प्रफेसार खालामनाय जानो नांगोन। लोगोसे मासिनि बिजाथिया 65 बोसोर बैसोनि गाहायनि जानो नांगोन आरो 10 अक्ट'बरनि सिगांनो बे मासिनि थाखाय एप्लाइ खालामनो नांगोन होनना फोसावलाय बिलाइयाव नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जफादं आरो सुबनखातानि रायजो राजाफोरा मैया जफादं सुबनखाता ओनसोलखौ बन्द फोसावनायाव गोबां गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। जफादं आरो सुबनखाता ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे सुबनखाता जफादं नागरिक मर्चा आफादा 12 घन्टा बन्द फोसावदोंमोन। जफादं सुबनखाता ओनसोलखौ बाक्सा जिल्लानिफ्राय बोखावनानै गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लायाव सरजाबफानायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा हेंथा खालामदों आरो जफादं सुबनखाता ओनसोलखौ बाक्सा जिल्लाजोंनो लाखिफिननांगौ होननानै गोख्रों सोमावसारदों। बे 12 घन्टा बन्द फोसावनायाव जफादं आरो सुबनखाता ओनसोलनि गलाफोरखौ आबुङै बन्द नुनो मोन्दों। गलाफोरा बन्द जानायनि थासारियाव ओनसोलनि माखासे रायजो राजाफोरा जेंनायाव गोग्लैनायखौबो खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। पाकिस्तान हादोरनि मोनसे गिख्रंथाव खौरां। फेसबुकआव कुरान बिजाबनि हेंथायै बुंनायनि थाखाय गासै 4 सुबुंनि साजा फोसावनाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला कुरान बिजाबनि सायाव हेंथा बुंनाय कुरानखौ मानहानि खालामनायनि थाखाय लोगो लोगोनो बिसोरनि सायाव गिख्रंथावना साजा होदों आरो पाकिस्तान बिजिरसालिया बिसोर साबानि गेजेराव उस्मान लियाकक मुंनि सुबुंखौ 7 बोसोरनिल' साजा होदों, नाथाय मोहम्मद आमिन, बजीर गुल, फैजान राजाक, मोहम्मद रिजवान बिसोर 4खौ थैजासिमनि थाखाय जोबथेसालियाव थांनायनि बाथ्रा होबाय होननानै खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारियाव मोनसे धोरोम आरो समाजनि बेरेखा हाबा मावनाय नुनो मोन्दों। माइनरिटि समाजनि सुबुङा हिन्दु मन्दिर सिङाव सिरियै हाबखोमानानै सिफायनानै गारहरबाय गसाइ गणेशनि मुसुखाखौ। फातिमाबाद साहा बागाननि थिकादार मफिज उद्दिननि दैदेननायाव माखासे माइनरिटि मावथिफोरा सिफायनानै गारहरो गसाइ गणेशनि मुसुखाखौ। बे जाथायनि सोमोन्दै खौरां मोननानै गियाथि गामिनि रायजोफोरा नुफैनानै हांखुर आरो दावराव थासारि सोमजियो। उनावहाय जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमायो दुथां मफिज उद्दिना। बे जाथायखौ लानानै सालबारि ओनसोलाव गोख्रों दुंहाव थासारि सोमजिनो हमदोंमोन। बे जाथायखौ नोजोर होनानै 24 घन्टानि उनावनो मफिज उद्दिनखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौ होनना ओनसोलनि रायजो राजाफोरा पुलिस बिफानखौ खावलायहरदों। हायुङारि मानास हाग्रामायाव गान्दा आरो गुबुन गुबुन जिब जुनार बुथारनायाव सोमोन्दो थानाय 5 सुरां सिखारि हमनो हादों। सुरां सिखारिनि न'निफ्राय मोननो हादों गंसे आखाइजों बानायनाय सिलाइ आरो गान्दानि गं थसे, लोगोसे गान्दानि बिगुर, आसिगुर, मोसानि आसिगुर, आरोबाव मैनि गं, मैसोनि गं, बेफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन जिब जुनारफोरनि अंगफोरखौ मोननाय जादों। मैया बासबारि रेन्जआव खुंफुंनाय खौरांगिरि मेल खुंनायाव रायजोनि गिबि हाग्रा रैखाथि सन्दीप कुमार आरो मानासनि डाइरेक्टर राजेन चौधुरीया मिथिहोनाय बादिब्ला मानास रेन्जनि बासबारि रेन्ज कहितमा भिक्टमनि खाथियावनो थानाय सामथाइबारि गामियाव लाखा बर'नि न'आव सिलाइजों लोगोसे गुबुन गुबुन जिब जुनारनि अंगफोरखौ मोननाय जादों।
गंसे सिलाइबो मोननो हादों। हमजानाय आरोबाव 4 सुरां सिखारिफोरनि मुंफोरा जादों रतेन बसुमतारी, महेन बसुमतारी, बिजय बसुमतारी आरो तेरा दैमारिजों लोगोसे 5 सिखारिफोरखौ एरेस्ट खालामदों। थांनाय समाव मानास हाग्रामायाव माखासे गान्दा थैनायखौ गावजों गाव जुजिलायनायाव थैलायदों होनना फोसावदोंमोन। नाथाय दायो सुरां सिखारिफोरनिफ्राय जिब जुनारनि बेफोर अंगफोरखौ मोननानै फोरमान होदों हाग्रा बिफाना बिसोरनो सुरां सिखारि। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि सायाव पृथ्वी नारायण देब मेसनि गोख्रों बिबुंथि। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा इएम राकेश ब्रह्मखौ गोसोम दावखा होनना बुंदों। जेब्ला बिपिएफ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय समाव राकेश ब्रह्मआ मानगोनां हाग्रामा महिलारिनि आथिं हमै हमै थिका मावदोंमोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों अजद दिखाङो। जुदिसो 100 रांनि थिका लानानै खामानि मावदोंब्ला राकेश ब्रह्मआ 20 रांनिबो खामानि मावाखै होनना बुंथिबावो। लोगोसे इएम राकेश ब्रह्मआ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायावबो जेबो बिफाव गैया होनना खौरां बिजोङाव पृथ्वी नारायण देब मेसआ गोख्रों अजद दिखांबावदों। बिपिएफ दोलोनि गिदिर खहा। दासान्दि एमपि बिसायख'थि सफैनायनि सिगांनो बिटिसिआव राजखान्थियारि गुदुं बार बारगासिनो दं। माब्लाबा मोनसे दोलोनि सुबुङा गुबुन मोनसे दोलोआव हाबनाय बेयो राजखान्थियाव गोरलै बाथ्राखा। थिग बेबादिनो 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय देबोलगुरि गामिनि रायजो राजाफोरा गामि गंसेयैनो बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जइन जादों। थांनाय 17 बोसोर बिपिएफ सोरखार खुंथाय थानाय समाव ओनसोलनि जेबो जौगानाय खामानि जायाखै। बेखायनो आथिखाल इउपिपिएल दैदेननाय प्रमोद बर'नि सोरखारा गोबां ओनसोलनि जौगानाय खामानि मावदों होननानै देबोलगुरि गामिनि रायजो राजाफोरा गामिसेयैनो सिगांनि बिपिएफ दोलोखौ नागारना इउपिपिएल दोलोआव हाबदों होनना इएम रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव गामिनि रायजो राजाफोरा खौरां बिजोङाव फोरमायो। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारतनि आन्डार-19 फुटबल हानजायाव बर'नि 2 फिसाया सायख'जानो हादों। भारत हादरनि आन्डार-19 हानजायाव अल इन्डिया फुटबल फेडारेशना गासै 23 गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जादों। बे 23 गेलेगिरिफोरनि गेजेरावनो बर'नि 2 गेलेगिरि मनबिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारिया सायख'जाना हारिनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला मनबिर बसुमतारीया डिफेन्डार आरो गोगोमसार गयारिया फरवार्डआव गेलेनो थाखाय सायख'जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांमोना नेपाल हादोरनि काठमान्डुआव जानो गोनां सेफ चेम्पियनशिपआव गेलेनो थाखाय साखा-फारा जाबाय होनना मिथिनो मोनदों। बिथांमोना 21 सेप्तेम्बराव गिबि खेला महरै बांलादेश हादरजों गेलेगोन। समाज बिजोङाव मोनसे जिब जुनारनि फारसे सुबुं अनसायनाय नुथाय नुनो मोनदों। सासे आइजोआ सुबुं अनफावरिनि मोनसे गोसो गोजोनग्लाय होनो हानाय आखुथाय दिन्थिनाय नुनो मोनदों। बे सावगारियाव नुनाय आइजोआ गंसे ट्रेन गारिजों दावबायनायाव गावनि टिकेट दाननायजों लोगोसे गाव लोगोआव लांफानाय बोरमानिबो टिकेट दानफादों आरो ट्रेनाव बोरमाखौ लाना दावबायदों। बोरमाखौ लानानै आइजोआ ट्रेनजों दावबायनायाव गोजोननाय नुनो मोनदों। बेबायदि नुथाया सुबुं अनफावरि आइजो आरो बोरमानि गेजेराव गोरा अनलायनायनि दौलेंनि मोनसे बाहागो। जेब्ला ट्रेनाव आइजोआ टिटिनो बोरमानि थाखाय ट्रेन टिकेट बायनायखौ दिन्थियो अब्ला टिटिआ गोमोहाबदों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।